गिबियावनो आङो बयनिसिमबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागु गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो नैबे गोथार बुब्लियाव आङो फिन खनसेबाव जायफोरा बैसोआव देरसिन बिथांमोननो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो जायफोरा बैसोआव आंनिख्रुइ उन्दैसिन बिथांमोननो आंनि अननायखौ बावहरनाय जाबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिके दखरा एबसुनि हेफाजाबजों दिनै जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव जोङो बैसागुखौ बरायनो थाखाय जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों, जेरावनोखि जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय दा बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों। बेनि उनाव जोङो रंजालि बैसागुनि फिरफिला बिरहोनाय दा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। मोनसे समनि बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां हिदलार बर' बिथाङा बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। आरोबाव नैबे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै जोङो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो कख्लाबारि समस्तिनि मानाव गेदेर MCLA बिथां मन्टु बर'आ। नैबे हाबाफारिजोंनो जोङो लोब्बा लाखिनानै गोबां जोङो गुबुन गुबुन हाबाफारिखौ जोङो लाफानाय जादों, जेराव जोङो जि जोंनि हारिमु जिखिनि कालचार जोंनि गेजेराव गोमानो लाबायमोन, जोङो गेदेरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरखौ जोङो अननाय होनाय, दा बे हाबाफारिखौ जोङो नैबे दान्दिसे समनि उनाव जों मावफुंनाय जागोन। जोङो बैसोगोरा बिथांमोननिफ्राय जोङो बोर लागोन, जोङो अननाय लागोन आरो बिथांमोननि बोर लानानै जोङो समाजनि थाखाय खामानि मावनो आरो हारिनि थाखाय खामानि मावनो, हारिमु बिथिंखौ दिनै गोजौआव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांनो जोङो बिथांमोननिफ्राय बोर लागोन। आरो नैबे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंनि जि आंगो हारिमु खाम, सिफुं, जथा, सेरजाखौ लानानै जिबायदि जोङो मोसानाय दिन्थिफुंनो नांगौ, दा बेबो जोंनि गेजेराव मोनसे समाव गैया जालांबायमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे हारिमुखौ लाबोफिननांगौनि थाखाय मोनसे रिनायसेन्स, मोनसे जांख्रिखांनाय लाबोनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो दखरा एबसुखौ नैबे मोसानाय, दामनाय, देनायखौ लानानै जोङो वार्कशप मावबादा लानो थाखाय बिथोन हरनाय जादों। दा बे लेखायैनो जायफोर दखरा एबसुआ बे बिथोनखौ मानिनानै वार्कशपखौ लानाय जादोंमोन, दा बिथांमोनखौ लानानैनो दिनै हानजा मोसानाय कम्पिटिशना जागोन। दा बेनि थाखाय जोङो नैबे कम्पिटिशनखौ जोङो लाखिनाय जादों आरो आसा खालामदो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों फिन मोनसे बर' हारिनि गेजेराव हारिमुखौ फोथांनांगौनि थाखाय, बेखौ फोजौनांगौनि थाखाय मोनसे जांख्रिखांनाय फैगोन, मोनसे रिनायसेन्स फैगोन, आंहा फोथायनाय दङ। आरो आङो जोबथारनायाव आङो आनान गसाइनि सेराव बोर बिनो लुबैदों, नैबे रंजालि बैसागुआ जाहाथे बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन, मोनसे जौगानाय, मोनसे खौसेथि थासारिखौ लाबोयो आरो नैबे बिटिआर ओनसोलाव बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो जाहाथे जों खौसेयै थांनो हायो। आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जोङो बाक्सा जिल्लाखौ मोनसे जौगानाय मोनसे जिल्ला आरो बयबो दिनै ज' ज'यै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो जिल्लाखौ जोङो जौगानाय फारसे जोङो मोननो हागोन। दा बेखौ जोङो आसा खालामनो हायो आरो बेनि थाखायनो मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C-सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।